ओंखामालाय मानि थाखाय इसेबां गुसु? गोजां बोथोरावलाय ओंखामफोरा एसे एसेयावनो गुसु जाखायोना। खोथाखौबा उल्था जवाब होनो रोंगौ नोङो। ओंखामखौ गुदुं खालामनानै ओंख्रिखौ गुदुं खालामनानै बिखुनजोनो होफैनांगौ बेखौ रोङा। बिमा बिफाया जेबो फोरोंनानै हरथाराखै नामा नोंनोलाय? आंखौ रायनोबा रायहाय, मा आइ आफाखौ गेजेराव लाबोबाय थायो। हामाथो, बिमा बिफाया फोरोंना हराखै नालाय एसेबो रोङाखै। सानसे माने बाहेराव थाहैयो आं। न'आव फैनानै ओंखाम गुसु जाफैनांगौ नामा? नोंलाय मानिथो बिहामजो जागारदों? बिखुनजोखौ मोजाङै जोथोन लानो रोङाबा, फिसायखौ मोजाङै नायनो रोङाबा, न'आव थानानैलाय माथो मिथिनो नोंलाय बाहेरनि खामानिखौ? थां, ओंखामा गुदुं खालामनानै लाना फै। बे खोथाखौथ' नों मोजाङै बुंबानो जायोमोन ना? मानो इसेबां राखाव रासि बेलाय? नोंनि खुगायाबो मालाय मोजां नामा? बिखुनजोजों उल्था उल्था नांलायग्रा। बुंबा लाजिगोन, बिमा बिफाया फोरोंनानै हरखादों नामा होननानै बुंबा। बिमा बिफाया गावनि फिसाजोखौ बिखुनजोजों नांलायहैथां होननानै मालाबाबो फोरोङा। उल्था फोरोङोसो। बिखुनजोनि न'आव थांनानै बिखुनजोखौ बिमा बायदि साननानै ला, फिसाजो बायदि थाहैथां होननानैसो बुङो। होमबालाय गावनि बिमा बायदि मानो साना नोंलाय आंखौलाय? मानोथो बिखुनजो बायदि साननानै बायदिसिना खालामबाय थायो नोंलाय? आंनि असे बिमा बायदि साननायमोनब्लासो नों आंखौ अनगौमोन। दाबायदियाव आं बिहामजोनि रलनिफ्राय फिसाजोनि रलखौ लानांगौबा नों एक सेकेन्डबो थावरिनो हानाय नङा। मा होनखो नों? औ, नों थिगखौनो खोनादों आइ बिखुनजो। आं जुदि नोंखौ आंनि बिमा बायदि साननांगौबा, बिमा बायदि अननांगौबा ना, आं नोंखौसो उल्था खालामनो थिनबाय थागोन। आइ आं बेखौ संना जानो गोसो गैया, दिनै आंनो संनानै हो। आइ आंनो मेगि संनानै हो। आइ आंना खर' सादों होननानै आं उन्दुगौमोन। आंना उदै सादों, आं खामानि मावनो हाया होननानै बुंगौमोन। आं लोगोफोरजों बेरायनो थांनि होननानै लोगोफोरजों बेरायहैगौमोन। न'आव खामानि मावनांगौ ना दांनांगौ आं जेबोखौनो थाल मोननाय नङामोन। लोगोफोरजों गिदिं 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 न'आव फैनानै नोंनि आखाइनि ओंखाम संनायखौसो जाफैगौमोन आं। आइ ओंखाम मोनदोंना मोनाखै होननानै। गोसो जाबासो थोरसि सुगौमोन आं, गोसो जाबासो सिथ्ला सिबगौमोन आं, गोसो जाबासो जि जोम सुगौमोन आं। गोसो जाबासो न' बां साफा खालामगौमोन आं। नंनायनि नङैनि मबाइल नायनानै मिनिबाय थागौमोन आं मेम्सफोराव नायनानै। होमबा नोंनो बुंदो, आंखौ नों फिसाजो महरै गनायनो गोसो ना बिहामजो महरै? सिरि थाबाय आरोना नों? बिहामजोखौ बिहामजो बायदिनो सान। जुदि फिसाजो बायदि साननांगौबा ना, जेबो खामानि मावजानाय नङा। बिमाखौसो उल्था थिनबाय थागोन, मिथिबाय? बेनिखायनो आंखौ बिहामजो महरै साननोबा सान। फिसाजो जाजानो लुगैदोंबा आंखौ जेबो खामानि थिननाङा। आंसो उल्था बिमाखौ खामानि थिनो। जाबाय, बांद्राय खोथा बुंनाङा। हौवानि न'आव फैबाय जेब्ला हौवानि न'खरनि बायदि थानांगोन, खामानि मावनांगोन। बिमा बिफानि न'आव थानाय बायदि जायाना? होमबालाय माथो आंखौ गावनि बिमा बायदि सानजानो लुगैयो नोंलाय? नों बिखुनजो नालाय बिखुनजो बायदि था, आं बिहामजो नालाय बिहामजो बायदि थागोन। गोसो गैयाबाबो खामानि मावनानै नोंखौ जाहोगोन, नोंनो ओंखाम संनानै होगोन। आंनि बिमाया जुदि दा हराव फैनानै ओंखाम फुदुंनानै हो होननानै बुंबा आं आइखौ उल्थासो बुंगौमोन। आयै आंना खर' सासो दं, आं गोसो गैया गोजांनायफोराव होननानै खेंखायलायनानै बोराबलायनानै उल्था आइखौसो संहोफिनगौमोन आङो। माने उल्था आइखौसो आङो ओंखाम गुदुं खालामहोफिनगौमोन। आइयाबो खुसि खुसि आंनोसो दौफिनगौमोन गुदुं खालामलायनानै। नाथाय बिखुनजोफोरा बेफोरबायदि गोहो दङ? गोहो गैया। बेनिखायनो बिहामजोफोरखौ फिसाजो बायदि जाजानो लुगैनाङा। मालाय बिजामादैफोरा बिखुनजोफोरजों फिसालानिख्रुइ बांसिनसो अनजायो। नाथाय जोंफोर बिहामजोफोरासो फिसाजोनिख्रुइ बांसिन अनजाया। जाबाय, बांद्राय बुंनांला। जल्दि ओंखामा गुदुं खालामनानै लाबोनोबा लाबो। आंहा उन्दुनो ओंखारबाय, गाबोन फुङावनो मिटिं मोनसे दं। हाट, माबायदि खुगा गोसा हिनजाव बियो, बिखुनजोजोंनो उल्था उल्था। मा जाखो आयै? मा जानो आरो, नोंना हिनजावा आंजों उल्था उल्था नांलायबाय थायो। आं आरो माथो बुंबावनो आयै, बिखुनजो बिहामजोनि गेजेराव आं हाबालै। हाबनोबो ना। জমকি আছে নাকি? রেট এটাই রেট কবা লাগে, উল্টা পাল্টা কই আছে। মই উল্টা পাল্টা করে নাই। Coba coba. Apa hai lagi? Marah.
बिल्डिंग हो विशाल मार्केट हो